नैबे आइया Bluetooth device उदैयाव is खालि connected उदैयानो माने जायगा गैला successfully. होनदोंमोन ओमफ्राय जाफागासिनो दं माथो हा आलु जाथारगोन ना जायाबा Yes, sir. ओंखायनो आङो जाखानोसै माने थुसनसै जानो हाबा जाबाय जानो हायाबा नारसोबाय थानोसै। नों बुंनानै लादोब्रा आं बायदि सोर जानो हायो होननानै सानाव बेलेग खराव बेलेग जानो माने हायो दहाय होननानै सानाव बेदर जादोंमोन नालाय ओमफ्राय दा ना ओमफ्राय नाखौ जानोसै आरो। जानांगौ थैबा मोनजाया हासो जाना थागोन हांगारसो जागोन सावजालाबायगोन मोनजानायावनो जाखानांगौ। इसोर फिसा सानैयाबो होदों जानाया मोजां जादों फिसाफोर नांखागोन फैलानि फिसाफोरा। ओइ हेलौ लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ। दा जोङो मोनाबिलि समाव फोथाराव मानि थाखाय बेरायदों होनबा जानुवारि 1 थारिखखौ मानिनो थाखाय आरोना लोगोफोर। जोङो माने मानिला सानदोंमोन आरोना ओमफ्राय गोसोखांलायबाय आरो मानिनोसै होननानै लोगोफोरा साथामसो लोगो जाबाय। ओमफ्राय दा जोङो ना नागिरनो फैदोंमोनहाय नाबो मोनाखै नाखौनो जानोसै होननानै ओमफ्राय ओरैबा ओरै सोंहरबाय फुख्रियाव ओमफ्राय ओइ जोंहा बिहाव मोनाव नाया दं होननानै खोनादों आरो ओमफ्राय दा लायना होफैग्राबो गैबावासो। दा सोरखौ थिनहरनाय जागोन माने बेदरफोरखौ जानो बाबाय दाउखौबो न'आव जाबाय थानायखाय बानायखाय जोङो दिनै नाखौनो जानोसै होननानै ना नागिरफैदोंमोन आरोना ओमफ्राय दा नाबो मोनलाङाखै दाहाय मा जानाय जागोन। ओमफ्राय लोगोफोर जोंना जानुवारि जानायाबो गथ' गथायखौबो लाफाया हौवाफोरखौबो लाफाया आरोना हिनजावफोर गोजा नै साथाम साब्रै सासे दंबावो जों गोजा जानो नागिरदों आरोना। हा दुब्लिखौ जि मोजां नुखादों नै आरामथार नुदों नाराबारिखौ। इयावनो जों मानिमुनि खायो आरोना लोगोफोर नै मानिमुनिया एसे खाजाबायानो जोंहा आइया खानानै लांबायानो गाबोन मोनजासिगोनानो खनसेबो जानाय जायाखै। नाबो मोनाखै नालाय गोसोखौनो बोरैबा मोनबाय आरोना जानो मोनगोन ना मोना होननानै सानगासिनो दं आरो ना मोनाबाथ' गैला जोङो बेदरबो लायना होफैग्रा गैला नालाय दाउआबो दामथार बायनानै जानो हाया 450 गाहाम दुखिया मानसि होननांसिगोन। नाखौनो माने 200फोराव मोनबा जानोसै होननानै गोसोखांदोंमोन आरोना। ओइथिं खबर लाहरगासिनो दं नै फनानो फन जानो थाखाय। बिसानाव लोंगासिनोब्रा न'आव ओमफ्राय जानो होनदोंमोन नोंखौ नेफिनबाय थादोंमोन। थाबायलांगासिनो दं। हौवाफ्राबो गोनो गोथो थांनायानो थांथार। जोङो जानोसै होननानै जमा जाफैजोब्बाय आरोना दा 7था जाबाय ओमफ्राय नाखौ सायनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय लोगोफोर मोनसे दुखु जाबायलै जायनि न'खराव जानो नागिरदों बे माने सिमेन्ट दैमायाव जानानै फैबाय नालाय बाबाय आरोना एसे जेनेबा आंनि बिखुनजो आरो बेबो ओमफ्राय एसे बादबनाय जाबाय आरोना ओमफ्राय जोंबो गोसोआ जि दुखु मोनबाय आरोना एसे बोरैबा मोनबाय आरोना नाखौनो लखबनानै लानानै सायनोनो आं बाबायसो माने। बावलिखौ लोगो लाना बावलिनाव थांसै खोमाहाय। बैसानावनो थांसै खोमाहाय बावलिनावनो आयौ इसानावनो थांनोसै खोमाहाय जोंहानावबो मिनि ख्लाबबाय थाबा जेनेबा जोंहा आइया एसे मालाबा माबा जायो नालाय जेखि जाया जों सायना लाग्रोनोसै। दिनैनि जानुवारि 1 थारिखआ खाफाल खौरियाहाय नाबो नागिरनायाव थाबनो मोनाखै जेन थेन मोनबोबाय बेबो माने दा ओरैबा जायगा गैयि बायदिसो मोनबाय माने जोङो संनानै जानोबो आरोना। ना सायनानै लाखाबाय नै लोगोफोर सायखांबाय जोंहा नाखौ। एवखांनानै लानोबाथ' थाव थोनाय नंला खोमा। मा खालामगोनथाय नैथिं साराय जानना लाखाबाय बाहिरायावनो जि आराम। बाथौना निरसासो दङ ओमफ्राय नाबो जाबाय। नै रान्दोनि सानै दं। खनसेनो एवनोसै होनबालाय बिदिबासो जासिगोन गेब्लेसिगोन होनबाबो बिदिनो एवनांसिगोन उफाय गैला। एसे खावनै खालामनानै जागोन ना जाया खावनै खालाम जागोन ना जाया नाखौ एवनानै लाग्रोनोसै दै जोंहा। गुदुंखौ माबादो नोङो दै गुदुंखौ होनानैसै। खनसेखौनो होखादो खननै होनांला। होखाजोबदो। नङा माबाखौसो होनदों नाखौ होनदों। नाखौथ' खननै होला। थावा नांगौमोन। आयु थावानो नायलाय। दै गुदुंखौल' होनानैसै दाहाय ओंख्रियाव होनाय माबायाव बेयाव होनायखौ नों दै गुदुं दंखायो दा? बे दाउआ माबोरै खर' दुखियालै जोंहा थावाबो थोस्लाबाखै नै। आयो। 1 जानुवारियाव दहाय आं गोसोखांखादोंमोन दखानाव एसे। औ नोंसोरो थांदोंमोन ना? थावाबा गंनै गैयामोन होननानै फन हरबाबो थिग जागौमोन। जियानो जाथोंसै जों नाखौ एवनानै लाग्रोनो जाबाय जा मोननो लोगोफोर नै बरिया जादों ओरैबायदि मोजां जाखादों कालारा। जों गिसिसो संदों आरोना नाखौ फ्राय एवनानै लाग्रोदों मासे मासे ओमफ्राय दै होनानै संफिनदों आरो। थान्दालै थान्दा गरम जायाखै। खालामबाय। जेबो गैया दुखिया खाफाल रावबो बेबायदि पिकनिक जायाखोमाहाय जोंसो जायोदां। नङाबा। नै सासे थान्दा दाउ बेमार जानाय बायदि जाजोबनानै दं मानसिफ्रा। सासेया ओमफ्राय उदैया गिदिर जानानै फैबाय बिखुनजोआ जायगायानो गैलानो जानो हागोन ना हायाथाय बिनि बाहागोखौबो जों जानोसै मोनग्रोथोंसै दा मोनखांबा खोन्थागोन। मोनबाय जोंहा नै रान्दनिया बेलेग डिजाइन संदों दा दिनै माबायदिथाय जानायबासो मोनसिगोन। आयु फिसाफोराबो नै जारला जागोन। मेथाइयाबो बरिया जादों नै बेलेग डिजाइन संदों आरोना जोङो जानाय स्टाइलखौनो जाबाय थाबा थावाना बेखायनो दिनै न'फोरावथ' फ्राय जायो बेलेग बेलेग डिजाइन जायो जों दिनै बेलेग डिजाइन जाबाय आरो। ओइ गोलाव खालामदो ओइ गुवार खालाम दे। ओइ खर'आवनो माबा जादों दे। बरिया बरिया आरो नैथिंबो बेलेग दंबावोसो नै मोनसेल' साननाङा लोगोफोर नै ओरै गोथाव जादोंना रायजोफोर हा आया मानो गोथाव जायाखै जाखो? नों मबाइलनि थाखाय गोथाव हा जायाखै। गोथाव जादों नै लाखाबाय जा जानोसै नैथिं दङ नै दिनै जा देखायथारबायहाय बिदि लोङो होननानै लाजिबा खाजि गोमायो लोङो नालाय लोङो एसे लोंफ्लायो आरो बारा बुरजा नङा एसेल' पेकसे। गोदान बोसोरनि। गोदान बोसोरनि गोथाव जादोंना संग्रा? जादों। खोमसि खोमला आन्दार मुन्दार है बेसेराय जाग्राफ्राबो असान्थि आंबो जानोसै एबार आं जागायजेननोसै आसोला। दाहाय रायलायबाय थानांला। खुरैना गुसु जाबाय नों मानो रानना हरखायासै? माखौ? बै खुरैनिया। नै र' जानायाव मा डिस्टार्ब डिस्टार्बनि जाबाय। डिस्टार्ब डिस्टार्ब। गोथाव जादों फुख्रिनि नायालाय गोथाव जाखायो गोदै जादों। सिनि होनानै संनायालाय। गोथाव जादों। हांनानै बेसे इउटुबाबो नोंखौल' देखायबाय थाबा जायाना जोंखौबो देखायबाय थानांगोन एसे। ओरै उल्था लागोन ना खनसे। हांनानै जानायाव गोथाव जाथारो। ओमफ्राय नै साहा लाबाय गोदान बोसोरनि बेबायदिनो मोनजाबाय मोनलोंबाय थाथोंसै। बक्स दामनो रोङाबो जानाय नङा बिसोरो। आङो एबार बिसोरनो खोन्थाफिनसै नैबे आया उदैयाव खालि उदैयानो माने जायगा गैला होनदोंमोन ओमफ्राय जाफागासिनो दं माथो हा। आं लस जाथारगोन ना जायाबा। लस जागोन। ओंखायनो आङो जाखानोसै माने थुसनोसै जानो हाबा जाबाय जानो हायाबा नारसोबाय थानोसै। नों बुंनानै लादोब्रा आं बायदि सोर जानो हायो होननानै। दहायनो जानायासो होनबाय। सानाव बेलेग खराव बेलेग जानो माने हायो दहाय होननानै। सानाव बेदरसो जादोंमोन नालाय ओमफ्राय दा ना ओमफ्राय नाखौ जानोसै आरो। जानांगौ थैबा मोनजाया हासो जानानै थागोन हांगारसो जागोन सावजालाबायगोन मोनजानायावनो जाखानांगौ। इसोर फिसा सानैयाबो होदों जानाया मोजां जादों फिसाफोर नांखागोन फैलानि फिसाफोरा ओइ भिडिअ बानायबाय थाबाबो जाला गुसु जागोन जाना लाग्रोनोसै। माबा जेबो मोनाहाय हाबाय थाबा। जाखांबाय जोंहा खानाखौ। नामायाव 1200 मोनबाय आरो। जागायफिनलायबाय ना जाखांबाय आरो ना ना जानानै नांथाबावदोंसो ओमफ्राय दाउ बेदरबो जाबाय नाबो जाबाय जोंहा दा 10थासो जाबाय गथ'फोरखौबो लानानै जानाय नालाय उन्दुनो ओंखारबाय दा उन्दुहैनोसै आरोना न'आवबो जानाय जायाखै आरोना न' खाथियावनो जादों।